फैसाखौ माबोरै बिहरनाय नोंसोरनि बादि? फैसाखौ बिहरनाया मानि जोङो आंथ' न'आवसो दंमोन ओमफ्राय फिसालाया बाहेरायाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय 4:00टायावनो गावसोर फन बुदोंनो नै जों मानसिखौ मोनबाय नोंसिना मानसि गोमादों दा होननानै रायलायहरलायलायदों जाहैदों। ओमफ्राय दाना जों मानसिखौ मोनबाय जों थांनो दा फैसानो राहा गैया होननानै बिहरदोंनो खावलायनानै 7,000 बिहरदोंमोननो ओमफ्राय 7,000 बिहरनायाव दा रायलायै 3,000आव ओमफ्राय एसे न'खराव बिदिनो उसुबिदा टेनसनजों थाखाबाय नालाय थाखा फैसाबो एसे खम जानानै दङ बेखौ बोरै जाहा थाहा माबालाबायनो खि नंगौ खि नङाबो सानखादोंमोन जाहैदों। ओमफ्राय बिदिनो बे 4:00टायावलाय बोरैथो एकाउन्टाव सोना हरनो बेबायदि जाबायना 4:00टायावनो गावसोरनो फन खालामदों जाहैदों। ओमफ्राय बेखौ ओमफ्राय दाना बिसोर एकाउन्ट नाम्बार हरदोंमोन ना फन पे नाम्बाराव सोना हरदों? गुगोल पेआव हरखो ना माखो फिसालाया ओमफ्राय माबायाव थांनानै गुगोल पेआवबो हरनो होननानैहाय दाथ' टाइमाबो जों होनबाय नालाय फिसाला फैनानै ओरै होनफैदों बाहेरानिफ्राय फैनानै आयै नै बिदि मानसिखौ मोनबायनो नै बे नाम्बारावहाय फैसा बे माबायावहाय फैसा बिहरदों होननानै मानसिखौ गावस्रा मोननानै दङनो ओमफ्राय दा मानसिखौ लायनो फैसा गैयानो ओमफ्राय फैसा बिहरदों 3,000 होनना बुंबाय। ओमफ्राय आंखौसो धमखि हरबाय थायो बुजिया होननानै ओमफ्राय दा आं सोबोगौमोन फैसाखौ दा सोहरनो होननानै आं हाबबोबाय दखानाव गैया रावबो खुलियाखै ओमफ्राय होनबाय आङो दाबायदियावलाय बहाथो एकाउन्ट खुलिनो होननानै बुंबाय आङो गामि गोथौना दा खुलिया 10टा 9:30 बिदियावसो खुलियो बोरैथो हरनो हानांगौ ओमफ्राय नों मानसिखौ नागिरनो थिनहरदोंमोन नामा होननानै आं सोंबाय आरोखि फिसालानाव आं सोङाखै आं थिनहराखैबो माने बिसोर बेयाव नुबाय नालाय अननानै नागिरना हरनोबा हरदो बे खोथाखौ जों निउसाव होबाय नालाय बिसोर नुनानै दा बुंहरदों होननानै ओमफ्राय नंगौना नङा बेबाबो आंहा बेबायदि बुंबाय आरो ओमफ्राय आंखौसो ना नोंनो थिग नङा नामाब्रा मानसियालाय दा नोंखौसो न'आव थांनानै हमनानै लायगोनलै जों बांद्राय गैया नोंनो गैया मानसिया होननानै बेबायदि धमखि हरबाय थादों जाहैदों। ओमफ्राय आंनोबो खोन्थाफैबाय आंनि सिगाङावबो रायलायबाय नै फन बुनो होननानै रायलायहरलाय आया होननानैहाय बुंबाय ओमफ्राय दाना बे रायलायग्रोदों आरो फिसालाया जोंना ओमफ्राय बेखौ होननाय खोनाबाय आं होद नोंखौ दानो न'आवसो हमनानै लायगोनलै जों नों मानसिया गद नंगौना नङा मा थिग गैया बि गैया दफा मोनफा होनबाय थायोनो दफा मोनफा नङालै आदा माने आं हाबबोबाय दखानाव खुलियाखै फैसाखौ आं हरगोन होनबायना होननानै बुंबाय आरोखि बियो ओमफ्राय आं होनबाय हरलाय मा बिदि एथ' धमखि हरलायलायनाय होननानै हरलाय आं रायलायहरनो होनना बुंबाय आं ओमफ्राय दाना आंजों रायलायबाय हेलौ होनबाय आं हेलौ होनबाय आंजों रायलायदो आरोखि ओमफ्राय हेलौ होनबावबाय खनथामसिमाव हेलौ होननायाव बिसोर रायलायबाय लासिनो ओमफ्राय मा प्रब्लेम जादोंबाबो मा प्रब्लेम होननानै बुंहरबाय आरोखि आङो ओमफ्राय दाना बिदि होननायाव गावस्रा औ मादै होनहरबाय जायखिजाया बे प्रब्लेम माने ओमफ्राय बियो मानसिखौ नागिरनो थिनहरदोंमोन नामा होनना बुंबाय आं नागिरनो थिनहरनाय माने जों दा नोंसोर थिननाय हिसाबै दा नोंसोर होदों नालाय बेखौ जोङो दा मोनबाय मानसिखौ होननानै बुंदों आरो बिसोरो ओमफ्राय दाना दा बेथ' थिनहराखै दा होनना बुंबाय आरोखि ओमफ्राय जों नोंसोरो बे निउसावनो होखाबाय नालाय जों नुबाय मानसिखौ माबाबाय ओंखायनो जोङो दा मानसिखौ मोनबाय मोननायखाय जोंहा दा जों थांनो गारि भारा गैया मादै बेखौनो जोङो बिहरदोंमोन माने बियो खोथाखौ उल्था फाल्था होनबाय थायो होननानैहाय बुंहरबाय आंजों उल्था फाल्था माने जोंना गामि सिंनि बेंक नालाय बाबु दाथ' खुलिया होननानै बुंहरबाय आङो ओमफ्राय 9टा 9:30 बेफोरबायदि 10टा बेबायदियावसो खुलियो होननानैहाय बुंबाय आरोखि आङो दा उसुबिदा होननानैहाय
टाउननिब्ला जेरै मेरैबाबो हर जायो हरमानिबाबो थायो जोंनाथ' बिदि थायाना होननानै बुंहरबाय आरोखि आं जि थायो होननानैहाय ओमफ्राय दाना बिसोरो होनबाय आरोखि ओमफ्राय बेसेबांथो नांथारनांगौ होननानै बुंबाय आं ओमफ्राय 3000ल' बिहरदों मादै होनबाय ओमफ्राय दाना 3000ल' बिहरदों होननायाव ओमफ्राय जोङो मानि मादै जोङो बबेबा जायगानिफ्राय होनदों बिसोरो आं बावबाय ओमफ्राय जों बे गुवाहाटिसिम थांनांगौआ मामुलि नङा जोंबो मालायनि खोथा जोंनि आखायाव फैसा थाइसेबो गैया मादै ओमफ्राय जों सासे मानसिनावसो 3000 हावलाद लानानै जों फैबाय दा जों दा आधा रास्तायावनो दङ बे गुवाहाटिसिम थांनांगौआ जों बोरै सहैनो ओंखायनो जों थावल' सोनो 3000ल' बिहरबाय बेखौल' नांगौ होननानै बुंहरबाय आरोखि ओमफ्राय सोना हरखांनाय लोगो लोगोनो मबाइला सुइस अफ खालामबाय औ ओमफ्राय सासे मानसिजों आंखौ लाइनाव थाहोबाय बिसोरो मादै नै खोनासंलाय नों होननानैहाय नों लाइनाव था दे सिरि खोनासंबाय था दे होननानै बुंबाय आरोखि ओमफ्राय दाना दे होनबाय ओमफ्राय दाना बैसोरखौ होनहरबाय आरोखि मादै मानसिया नंमारगौ दा होनबाय औ होनबाय आरोखि सासे हिन्जावआ ओमफ्राय दाना जों थांगासिनो दङ दे नोंसोरो अननानै गामिनि हिसाबै हेल्प होदो खारनोबो हागौ बियो एसे बोरैबा इंगेज मोनोब्ला एसे माबा मोनोब्ला खारनोबो हागौ नोंसोरो अननानै नोंसिनि सिना जाना मानसिफोरखौ रायज्लायनानै एसे माबानानै दोननानै नोंसोर इंगेज खालामनानै थादो मोजाङै नङाबा बियो खारनो हागौ होनो प्लास्टिक कम्पानियावनो दा मादै होनबाय ओमफ्राय बे हिन्जावआ औल' होनबाय थायो औ दे होनो ओमफ्राय दाना बिदि होनबाय नालाय दे जों नै थांगासिनो दं दे मादै दे मोजाङै नोंसोरो डिउटि खालामनानै थादो होनबाय बिदि होनबाय नालाय ओमफ्राय दाना औ दे होनलायलायबाय बै हिन्जावआ ओमफ्राय आं ओरै होनबाय खोनाबाय दा मादै होननानै बुंबाय ओमफ्राय बैहा औ होनबाय नङा मादै नोंखौ होनाखै मानि बै गोमाजानाय मालिकखौ जों बुंदों मादैखौ होननानै बुंबाय ओमफ्राय आं होनबाय आंखौ होनदों होनना बुंबाय आं औ मादै होनबाय ओमफ्राय खोनाबाय दा मा होनदों नोङो फोथाया मादै जोंबो मारै जों मालाय गावनि मानसि गावनि हारिखौ मारै थगायनो जोंबोथ' आफादनि मानसिसो अननानैनो जोंबो नागिरनानै होनायनि होननानै बुंबाय जों दा मोनबायबो ओमफ्राय दा बे बाथ्राखौसो जोङो रायज्लायदों बेनिखायनो जों फैसाखौ बिहरनाय जादों होनना बुंबाय ओमफ्राय आं मादै बे बाथ्राखौ सोंनो नागिरदों बै जेनेबा नोंसोरनि बिहामजोनि बे न'खरा मिथिगोना मिथिया बिहामजोनि न'खरा मोनथिनो हागौ बिसोरो खोथाखौ उल्थां फाल्थां रायज्लायबाय थायो बिहामजोनि न'खराव मा जायगायाव गामि खाथियावनोखा जोंना रुनिखाथा बुरैपार होनो ओमफ्राय बिसिना रुनिखाथा बैग्रिबारि होनो बैग्रिबारि घन्टापाराबो होनो ओमफ्राय जायखिया बैग्रिबारि होनबानो बुजियो जेनेबा बिसोरनि न'खराव थांनानै नोंसोर जेबो माबा लायाखै लाहैबाय रायज्लायहैबाय गावबुरा लानानै जों रायज्लायहैबाय ओमफ्राय मोनथिया होनो दा ओमफ्राय जोङो दा गावसिनि बैग्रिबारिनि माबाया एसे मिथिनाय बायदि बुंनायखाय जोंखौ लिंहरदों माने न'खरनि मानसिया जोंखौ धमकिसो हरो जों गावबुरा लानानै रायज्लायहैनो नागिरनायखौ माने दाखालि धमकि हरदोंसो आरो माबा जोंनि बिहामजोनि बिदाया नोंसिनि न'निफ्रायसो खारदों नोंसोरसो मिथिगौ मा गावबुरानो मा नालिस होनाय मा रायज्लायनो फैनाय खालि गामियाव मा दावराव मा हुलुस थुलुस खालामनो नागिरबाय थादों नोंसोरलाय मा देखायबाय थादों मा गोदाव सोराव बुंबाय थादों होननानै जोंखौ जा धमकि हरदों आरोखि आं बिराद दुखु मोनदों औ ओमफ्राय दाना दानो मानसि बुथुमनानै दोननानै नोंसोरखौ मा खालायनांगौ खालायगोन आं बिदिसो होनबावबाय ओमफ्राय आं होनबाय बेबायदिथ' नङा जावायसो होनहरबाय आरोखि बिदि नङा रागाजों नङा होननानै थांनाया थांदों जोंनि न'खरनिफ्राय माने जों दा न'खर मोननै दङ नोंसिनि न'खर बा जोंनि न'खर जों बे न'खर मोननैजों मिलायनानै जोङो रायज्लायनोसो मोजांसो रायज्लायनो नागिरदों जुदि
मा खारननि खारदों मा मादों दा जोंनावल' दसे नुयो जेन'बा बेहा जेन'बा जोंनि सालानाव दसेयानो नुबाय नासयबाय बा माबाय जोंहा गामि दङमोन थाना दङमोन एबसु अफिस दङमोन बेयाव जानो हायाखिसै होननानै बियो इजारखौ होनो हायोमोन बियो आं जानो हाला होननानै मोनसे इसाराव खोलैनानै होजायोमोन बेबायदिथ' खारनो नाङामोन ना होननानैहाय जों बिदिखौ मोजां मोना मानि गोजानाव जुदि खारदोंब्ला आजिखालि अनेक फालांगि मानसिफोर दङ मोजां दं गाज्रि दं बिनि थाखाय जों न'खर मोननैजों रायलायनानै जोङो मोजाङै फाहामनो न'खर दाखांनानै होफिननो थाखायसो जोङो बेखौ रायलायदों जों गाज्रिनि थाखाय रायलायाखै जावायसो होनना बुंहरबाय आरोखि आङो हा बेयो बै समाव बेफोरबायदि रावखौ बुंहरबाय आरो बिदाया ना औ बिदा बिदि बुंदों आरोखि ओमफ्राय आं बेबायदि बुजायहरफिनदों नोंसोर बुजियाबालाय आरो माथोबाव बियो अनेक मानसिजों फांजागोन सोरबा गोसोथोफ्लागोन सोरबाबा गाज्रियावहाय गारसोमहैगोन जों बेबायदिखौ गिनानैसो जोङो दा मोजाङाव लाबोनो जों बेखौ रायलायदों होननानै बुंबाय आरोखि आङो बेबायदि जादों घटनाया जोंथ' दा बिहामजोखौ नांगौ दाबो दा जेनेबा बिहामजोखौ हमनानै मोनोबा नोंसोर 20,000 फैसा दाबो राजि दं आरो ना बेखौथ' राजि दाबो माने जों दा थगायजानायावसो आं बेखौनो जों दा थगायजाला आरोखि आं बेखौनो जेब्ला मोनथारो जोंनि न'आव लाबोथारो होमब्ला हरबाय मोनबाय बेबायदिसो खालामगोन आरोखि आं थाइसेबाबो थाइनैब्लाबो आङो दा हले आं हरा आरोखि जेब्ला मानसिखौ हमनानै लाबोनानै जोंनि न'सिम खबर हरो बिहामजोखौ रायलायहोयो बा जों लायनांगौबा लायगोन फट' देखायनानै हरथों हमनानै दोनथों जेरावखि थाया मानो जों दा बेखौ लुबैयो आरोखि दा जेनेबा आंनिफ्रायबो बेखौ खावलायो जाहाथे सोरबाफोर बेफोरबायदि न'खरनि मानसि गोमादोंब्ला रां रुफा बिहरोब्ला मालाबाबो हरनो नाङा आरो दिनैहाय नोंसोरनिफ्रायबो रां रुफा थगायनानै जाबाय आरो इयुनाव माब्लाबाबो बेफोरबायदि जानांलासो आरो जेनेबा नोंसिनि बिहामजोखौ जोंनिफ्रायबो बे मोनसे रिकुवेस्ट खालामो जाहाथे नोंसिनि गावनि गथ'खौ गोसोखांनानै बिखुनजोखौ गोसोखांनानै हौवाखौ गोसोखांनानै न'आव फैफिनगोन बे जोंनिफ्रायबो मोनसे रिकुवेस्ट आरो नोंनि बिहामजोनि सायाव माबाफोर बुंनो सानबावो नामा मादैया आंथ' बिहामजोनि सायाव जेबो बुंनो गोसो गैया आं बिहामजोखौ आङो नांफिनगौ आं न'खरखौ दाखांनानै होफिनगोन आरो बिनि अन्थाव बाथाव फिसाला दङ बिराद दुखुथिया जाबाय स्कुलाव थांनो दोनलांनो आंबो बिदिनो न'खराव गैयिनि हिसाबै आं दखान फिसा बिदिनो लामायाव होनानै जासाबोमोन दा बे फिसौलाखौ ओंखाम संनानै स्कुलाव जाहोयै लोंहोयै दोनलांनांगौ आरो लायनांगौ जायो आरो टिउसनाव होफैफिननांगौ जायो आंहा दा रेस्ट गैयि खस्थ' मोनबाय दा आं न'खरनि जानायखौ आं नागिरनानै जगायना होनो ना बे फिसौखौ आं नायनो आंहा बिराद जारला जाबाय माने आं दा ओंखायनो बिहामजोखौ नांगौ फैनांगौ बियो आं दा बेखौनो रिकुवेस्टआ आं मालाबाबो बिहामजोखौ नाङा होननानै बुङा नांगौ बुहुलाव जाबाय जेन'बा सोरनिबा थगायनायाव सोरनिबा फान्दायनायाव जालांबाय रागानि सक्तियावबो थांबाय बियो जेन'बा जों दाखौ नांफिनगौ आरोखि